Hari kaham jatno no. Dini ang kaisa kok sana mujung kamono. Chini borok no ang oneng nukha. Mom chungwa panda. Mom reli. Hari ko khadmo panda ini onek khali yo. Ta mangka ba. Ta mangka sare. Omsuk boso tong phaka. Nugu simiji phayo. Kintu aboni kunu jagao je kunu bichar kunu maya ko. Ari bichar maya chung saiman tongo. Nang ajagawa party ni partner phuna bagai simi nang aro rel ta khaidi. Sari ko chung mom thokla yo khali yo. Samon paithango. Kintu ajagawa kebo thangai obvious thangai amti khadi ab kebo sanai krai. Sab sakaba. Nijini party ni live party na bagai simi sarai live le. Return lobby prajaka return by lobby. Sandai development ko banchika ang nija ajaga tongo. Dai ka sajimon development prajaka gonna sorawo SDM. Ta mangka bichar. Thani direct sorry jeng anlon khaidi nongkhordi jail no je jagawo aro jail tongo Bisamgonjo Udaipur tongo. Abono block khaidi. Aino kaitam khainani ta mangka sari. किसी को कुछ मिला क्या कोनो माया नंगा जगह रोड ब्लॉक है कासुदी जंगमो जदि बिचार में है जंग तिस है अब करे अब के खाने करे थांका ngolai क्या पाइ क्या अब इतना मांगा बा साधारण तो ओ जगह म मिसिल कया कोई साबन सब मांगा कोनो माया अब नंग सनाम जंगो थानचांग के थानन काम खैदि कबि को आंथेब सनाम जंगो दिनै रेल बैठाने कैसा बरक ताकुक आं बुं खुलिया बखाय माइबुति मासै दंगो दिनै आजागा आं बुं छालिया दिनै जे समय करिफुरखाय नों बाखान चलिबो EM CM मानो परेखाय डाइरेक्ट फ्लाइट बाय नों थांमानले थानचांकै नोंगे थांमा एदोबा नों दिल्लीबो नों आं बाक्सा जतो बाक्सा बाय नों थांमानले ना दां नोंगा दिनै सागारि थान नांका अबो कक समासे आना सावो नों हे बरक गरिफाना कुनुंगिया नों हे बरक नांगिया नों हे बरक नचों नांगिया निन ताम बखाव दुखना आन बखाव दुखना मा कगिया आं जे थां दङ नोंबो थांमानले नोंहे थाङै थांगिया आने आबो दुखनांगो अ दुखनां बागै आं रिप्लाय मारिवो बैसाव नोंहे थां मा ककसा बुयानो हमके बरि जा नों बिजा खायदि दां नों साइटं नों मा ककसा के बेलंनाय आबो याबले आरि आं मो नांगो दुख दाङै दुख नांगो माने दिनै आजागाव 1500 2000 बरक थां दङ तेन बे थां दङ नों ताबोखाय CM EM मा बायसे नों ताबोखाय फ्लाइट बे थांमानो आबोके थांमाया नों ताबो नों थांमानले नों जातिनि थानचासो नायखांखाय नों थानचाङै नोंबो आजागाव तेन बे थांमामले ना दखानाखाय लुंगाव तुथानाय जेनि कोनाव तुथानाय तुथांमानले तेन वा जाकरियाबले सिंगा बुइनो तेन जाकरै इंगा बुइखे ब्रे थां दं हाबा बुइखे बागे थां दंका नरक वानसुंदि मां थानजन कक मै साव आनि म कक न जुदि नरक चेंकै आनो रिप्लाय दि 100 बार नन छानाय किनु नरक बकाव हामे तामासुंदि आं मन साराम जंगो थानचांका थानजन काम कैदि महाय के कोन दिनंगिया आंखाय दं दंगानो तेन बे थाङै थुया को दुइ दिन नंगै थाङानो फ्लाइट बाय जे समय नों EM माने से ताखाय एमतै EM फोर नों बेन थाङाबा नों बा जागन दं हामले ना ओंखाय नों थानचा चिंकाय थानचाव थाङै नों काम कैदि मके जों थानचा हिन माया कमल कल आं मिया रिप्लाय रिखा आनो रिमान परे बुइतामसा नों निन केतां बखायो आं बखायो बै सामाको गया एक मत्रां साव ताङै थानचांकै थानचाव थानि नों सिमिदा फ्लाइट बे थांमानबा बुइबो थांमामले अ जनगन के थानाय आगे नों जेबो छग्रा फेपुरु नों बा जागन तंबले ना दिन नों फेपुरखौ नों बागे थांमागाबा आउन बागे आं बखायोगो थानचाव हिन्ना तंगाखै थानचाव काम कैदि थानचा बैथानि हयतो आं आनि बिदिराव गल सारना आगन चिमां चिनो फायो बनका आं 100 बार मानिबो किन्तु बयस कोनखा बसखारि थांथं आं मानिबो आउन बागे कोन दुख करै किन्तु बागे थांमांके आं मानिया आबखा आं मानिमाया आबखा आं मानिया परिस्कार नों थाङा आंगाय नों बो तलदे थांमानो दिनै बिसेखो तो सार हायसि बरकसे तलदे थांथंगाय ते बरक थांमामले ना कमल कलय आनि सुहेल मनाय दङ पूर्ण चन्द्र सार आनि दङ CM एडिसिनि बरक तलदे थांमामले नोंबो थांमामले दिनै बिजिरांगल सार थांगा आबा हामबाय बयस कोनखा ब थांमानो बरक एडिसिन दाबितुनाकि बरक आबो 100 मानिबो
Kita neng le tangi thana ba. Tini bisa kita sarce jaga thangon ongkai. Norok kai borok kita thangmaya. Ambagi norok no angkoyo. Baka hame tangdi. Umti thancang maya. Thancang nangkai umoy ingmaya ko. Norok botol di thana dorkar. Bongna ering ta thoki di. Ambagi ang koyo. Hambai jatuh